इमानुएल मोसाहारिया बीजेपी दलखौ नागारनायनि थाखाय बरायदों आसाम रायजो बीजेपीनि आफादगिरि भवेश कलिता बिथाङा। थारैनो बीजेपी दलनो बारग' एमएलए इमानुएल मोसाहारिखौ गोनांथि गैमारा नामा? 5 नं तामुलपुर विधानसभा बियामनि बारग' एमएलए इमानुएल मोसाहारि बिथाङा बीजेपी दलनिफ्राय ओंखारनायाव बीजेपीनि जेबो खहा जाया। बे बाथ्राखौ बुंदों आसाम रायजो बीजेपीनि आफादगिरि भवेश कलिता बिथाङा। थारैनो 5 नं तामुलपुर बियामनि बारग' एमएलए बीजेपी दलनि रायजोआरि मावफुं सोद्रोमा इमानुएल मोसाहारिया बीजेपी दलआव थानानै माबाफोर गोब्राब जेंनायाव भुगिनांदोंमोन नामा? मख'नो गोनांदि थांनाय 2 बोसोर आगोलाव बीपीएफ दलखौ नागारनानै बीजेपी दलआव जयनिं जादोंमोन। नाथाय बीजेपी दलनिफ्राय फिन रिजाइन होफिनबाय बारग' एमएलए इमानुएल मोसाहारि बिथाङा। इमानुएल मोसाहारिये बीजेपी एरिसे अन्य दल যাব নেকি? একো প্ৰব্লেম নাই। হাজাৰজন আমাক সদায় জইন কৰিয়ে থাকে। কেতিয়াবা কাৰোবাৰ অসুবিধা হয়, কিছুমান ইকুৱেশ্যন নিমিলে, তেনে ক্ষেত্ৰত তেওঁ আমাৰ দল এৰিবলৈ তেওঁ বাধ্য হৈছে। মই পাইছোঁ, আমি গ্ৰহণো কৰিছোঁ আৰু তেওঁক মই শুভেচ্ছা দিছোঁ।